खुलुमबाय एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय दुर्गा फुजानि अफार आरो जीएसटी खम जानायनि थाखाय एसि टिभि फ्रिज आरो गारि मटरफोराव नोंथांमोनहा गोबां रेहाय मोननो हागोन जेरै एसि टिभि फ्रिजफोराव 10% जीएसटीआ खम जागोन सिगांनि समाव 28% जीएसटी मोन दा खम जानानै 18% जीएसटी जाबाय जायनि गेजेरजों 5,000 निफ्राय लानानै 10,000 रांसिम खम बेसेनाव नोंथांमोनहा एसि टिभि फ्रिजखौ मोननो हागोन बेनि अनगायैबो गारि मटरनि बेलायावबो फिसा गारिनिफ्राय लानानै गेजेर गारि आरो गेदेर गारिफोराव 30,000 निफ्राय लानानै फ्राय 8 लाख रांसिम रेहाय मोननो हागोन जेरै टियाग' साखा खब्रै गारियाव 75,000 रां रेहाय मोननो हागोन टिगर गारियाव 80,000 रां एल्ट्रक्सआव 1,10,000 रां टाटा नेक्सनाव 1,55,000 रां रेहाय मोननो हागोन हेरियाराव 1,04,000 रां रेहाय मोननो हागोन साफारियाव 1,45,000 रां रेहाय मोननो हागोन थिग बेबायदिनो वारनायाव 60,640 रां रेहाय मोननो हागोन बेबायदिनो गुबुन गुबुन ब्रेन्डआव गुबुन गुबुन रां बा गुबुन गुबुन एमाउन्ट रेहाय मोननो हागोन जीएसटी खम जानायनि थाखायनो गारि मटरजों लोगोसे एसि टिभि फ्रिज बेफोरावबो रेहाय मोननो हागोन निसिमा बियाब मुसलपुर बियाब आरो थुरिबारि बियाबाव हाग्रामा महिलारिया गेदेर बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै मदद होफैदों बिपिएफ दोलोखौ प्रमद बर'आ मोजाङै सोरखार सालायनो हायाखै आरो खामानि मावाखै होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिपिएफखौ मदद होनो ओंखारबोदों होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर'आ 75,000 रां होनो बुङै आइजोफोरखौ गाज्रि थगायदों नखर नखर साख्रि होनानै थगायदों आरो बिटिआर गोरोबथाखौबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बेनिखायनो प्रमद बर'जों जानाय नंला होननानै रायजो राजाया बिपिएफखौ मदद होफैदों होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो प्रमद बर'आ गावनो बर' आरो एबसुनि आफादगिरिमोन लेखायै बिथांनि सायाव बर' रायजो राजाया गोबां आसा दंमोन नाथाय बिथाङा बर' हारिनि जानानै बर'फोरखौ जेरैबायदि अननांगौमोन आरो बर'फोरनि थाखाय जेरैबायदि खामानि मावनो नांगौमोन बेबायदि खामानि मावाखै उल्थायै बर'फोरखौ होस्रांदों आरो होस्रांनो थाखाय नटिससो हरदों बेनिखायनो दा 90% बर'फोरानो जों बा बिपिएफजों दङ होननानै फोरमायथिबाय हाग्रामा महिलारिया जायनाखि प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि समाव गोजोन गैयामोन होननानै बुंबोबाय थादों बे आयदायावबो हाग्रामा महिलारिया फिननाय होयोदि 15 बोसोर बिपिएफनि सोरखाराव प्रमद बर'आनो न' बड'लेण्ड न' रेस्ट खालामनानै रेल लामा राजा लामा जथेदोंमोन आरो जायफोर गोजोन गैयै थासारि सोमजिहोदोंमोन दा प्रमद बर'जोंनो जयै सोरखाराव दङ होननानै फिननायखौ होयो प्रमद बर'आ दतमा बियाबाव खमैबो 15 कौटि रां आरो गयबारि बियाबाव 15 निफ्राय 20 कौटि रां बाहायगोन नाथाय रां रानोब्लाबो भटआ जोंनावनो फैगोन होननानैबो दाबि खालामो हाग्रामा महिलारिया दिनैनि समाव मेलेमजिबिफोर गागि सुबुंफोर गुबैयै लाइमोनफोरा बुजिनो हादों प्रमद बर'आ थगायसुला होननानै बेनिखायनो बिपिएफखौ मदद होनो दिनैनि समाव ओंखारबोदों होननानै फोरमायथिबाय भिसिडिसिआव आइजोफोरनि थाखाय 50% रिजार्भेसन होगोन होननानैबो रादाय होयो हाग्रामा महिलारिया आरो बिसायख'थिनि नोजोर बा इस्तिहारखौ 13 सेप्तेम्बराव बेखेवगोन अब्ला बिपिएफ दोलोआ सोरखाराव फैयोबा मा खामानि मावगोन बियो रोखासिन जागोन होननानैबो फोरमायथिबावो मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय आसामनि दाब जायगायाव अर जोंदों खर'सा आसामजों लोगोसे धुबरीनि गलगन्जआवबो एसटि होनांगौनि दाबिजों दुंहाव थासारि एसटि नांगौनि थाखाय आक्रासु सिला रायसेना कच राजबंशीनि महिला समितिया गोख्रोङै धरना होदों नाथाय सुबुं खुंथायजों धरना होनायाव गलगन्जनि असि आरो आइसिआ धरना होग्राफोरनि सायाव गाज्रि गाग्लोबदों खायफानि खर'आवबो गाज्रि गाग्लोबदों जायजों थैजों बोहैग्लाबनो गोनां जादों बेनि अनगायैबो गोबांनि सायावनो गाग्लोबदों बेखौ लानानै आरोबाव दुंहावसिन जादों थासारिया बे जाथायखौ लानानै धुबरीनि अनगायैबो रौतायावबो गोख्रोङै खुद्रिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनानै खुद्रिदों आरो बेयो बिटिसि बिसायख'थियावबो गोहोम खोख्लैगोन बिजेपिनि बिजाथिखौ कच राजबंशीनि ओनसोलाव हाबनो होनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै फोरमायथियो बिथांमोनहा बिजेपि सोरखारा गुबै थागिबिफोरनि हेंथा हिटलारनि सोरखार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया एसटि होआब्ला बिथांखौ बुरलुंबुथुराव गारहरगोन होननानैबो खुद्रियो आसाम सोरखारनि आखाइ गैयाब्ला आसाम पुलिसा बेबायदि हाराहास्ति खालामनो साहस मोना होननानै बुंथियो दिनै गलगन्ज थानानि असि देबजित कलिता आरो
गौरीपुर थानानि असि चिरन्जीब लहानखौ रिजार्भ क्लसाव दोनदों नाथाय बेजों जों गोजोना जोंनो एसटी नांगौ होननानै दाबि खालामो बिथांमोनहा ओजोंहाय खरसा आसामावबो रोजा रोजा मरान हारिनि सुबुंफोरा एसटी नांगौनि थाखाय लामायाव ओंखारदों बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो लामायाव अर लानानै हरनि गेजेरावबो गोख्रों धरना होनाय हाबाफारिखौ लाबाय थादों मरानफोराबो दतमा बियाबाव प्रमद बर' बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय गसंदों मैयानि सानाव बिथाङा गला गला हाबनानै भट बिनाय हाबाफारि लादों फोरमायथिनो गोनांदि प्रमद बर' बिथाङा सेरफांगुरि बाजाराव रेलि बा हानजा सरनाय हाबाफारि लादों आरो गला गला हाबनानै भट बिनायबो हाबाफारि लादों गोजोन खौसेथि आरो रैखाथि बे मोनथाम मोन्थोरखौ लानानैनो सिगांदों प्रमद बर' बिथाङा आरो इउपिपिएलआ मानि थाखाय बे खेबाव देरहागोन बेखौ लानानैबो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि जों गासैबो खामानिखौ मावदों PMAY नि गेजेरजों 3 लाख न' बानायदों MGNरेगानि गेजेरजों 9,000निबो बांसिन खामानि होदों 40 बियाबाव गं 52 अडिटोरियाम लुदों 1,800 किल'मिटार लामा बानायदों 1,800 स्कुल कलेजखौ फाहामदों आरो 3,23,000 हानि जेंना सुस्रांदों होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ आरो बे 5 बोसोराव जों खामानि मावनानै दिन्थिदों होननानैबो फोरमायथियो बेनि अनगायैबो इउपिपिएलनि पुअर मेन इलेक्शन मेनेजमेन्ट थिउरिनि सोमोन्दैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि 40 बियाबाव नायबिजिरनानै बेखौनो मोनदों मोनफ्रोमबो बियाबाव इउपिपिएलना 7,000 नखर दङ बे लेखायै मोनफ्रोमबो बियाबाव इउपिपिएलआ 21,000 भट मोनगोन आरो इउपिपिएलआनो बयनिख्रुइबो बांसिन मासियाव देरहानानै सोरखार दागोना रोखा होननानै दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा दतमायाव देरहायोब्ला मा खामानि मावगोन बेनि सोमोन्दैबो फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा फोरमायथियो दि दतमायाव गोबां जेंना दङ बेनिखायनो दतमायाव लामा सामा बानायनाय आरो फसंथानफोर बानायनाय आरो जौगानायनि खामानिखौ मावगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'नि अनगायैबो MP रोनगोरा नार्जारि बिथाङाबो पासनय सेरफाङाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुङो बिजेपिआ बिटिआरआव सोरखार दानो हानाय जायाखै थांनाय बिसायख'थियाव 9 मासियाव देरहादोंमोन नाथाय बे खेबाव खम जाबावगोन होननानै बुंथियो MP रोनगोरा नार्जारि बिथाङा दिनै 12 सेप्तेम्बर आरो 22 सेप्तेम्बरावनो बिटिसि बिसायख'थिनि भट होनाय जागोन बिटिसि बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल BPF BJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ बे समाव गोख्रोङै बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंबाय थानायनि गेजेरावनो इउपिपिएल दोलोनि गेजेराव गुगानाय इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइन होबाय इउपिपिएलनि बुंथिगिरि बा स्पक्स पार्सन बाबुल बसुमतारी बिथाङा CWCनि मेम्बार जानायजों लोगोसे इउपिपिएलनि बुंथिगिरि बा स्पक्स पार्सनमोन दा बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइन होबाय आरो गावनि रिजाइन होनाय बा बिबान एंगारनायनि लाइजामखौ बिथाङा इउपिपिएल दोलोनो गथायबाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै जायगा जायगा हिंसायारि जाथाय जादों अदालगुरिनि जरापुखुरि तिनिआलियावबो इउपिपिएल आरो BPFनि गेजेराव दुंहाव थासारि जाथायखौ लानानै इउपिपिएलनिफ्राय 20 BPFनि मावथिनि हेंथा FIR बो होनाय जादों FIR होनायखौ बोखांनानै लाफिननांगौनि थाखाय भैरबकुन्द ब्लक BPFनिफ्रायबो खावलायदों मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायनि उनावबो आयेन बेरेखायै रां राननाय मुवा बेसाद राननायखौ बन्द खालामनो थाखायबो खावलायदों आरो बेफोरखौ बन्द खालामोबानो गोजोना फैगोन होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय लोगोसे फोरमायथियो दि इउपिपिएल दोलोनिफ्राय थिं राननाय रां राननाय टर्च राननाय बायदि राननायखौ खौरां मोनबोबाय थादोंमोन जोंनि सेंग्राफोराबो नोजोर लाखिगासिनो दंखायोमोन बेखौ लानानैनो दुंहाव थासारि जादों इउपिपिएल आरो BPFनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायावनो इउपिपिएलनि निपेन कचारिनि सायाव गाग्लोबदों नाथाय BPFनि प्राइमारिनि नेहाथारि नकुल चन्द्र बर'आ निपेनखौ रैखासो खालामदोंमोन होननानै फोरमायथियो जायनि थाखाय निपेना रैखा मोननो हादों बेनिखायनो जाहाथे FIR होनायखौ बोखांनानै लाफिनो बेनि थाखाय खावलायो BPFनिफ्राय बिसायख'थिनि सिगांल' मुवा बेसाद राननानै देरहागोन साननाया सोंखारि जाथाव होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों